सुटकेस गोजायावनो दोनदों होनदोंमोन नाथाय दा थांनानै नायहैबाय बेयावथ' गैया बबेयाव थाखो ना आइयासो खोन्थानाया भुल जादों जेराव खोन्थादों बेयावथ' गैथारा खनसे थांनानै सोंहैफामनो आइनाव आइया बेयावनो दोनमारदों ना बबेबा जायगायाव दोनफ्लांमारदोंमोन बावनोबो हागौ खनसे थांनानै सोंहैबावनोसै आंथ' फाइलखौ मोननो हायासै आंनि फिसा हौवाफोर नोंसोरो दाबो आंनि सेरावनो दङ ना औ आयै नोंनि सेरावनो दङ फिसाफोर आंनि आगदाथिं सोर दङ आंनि आगसिथिं सोर दङ आं नुनो मोनाखै फिसाफोर नोंसोरनि मोखां नुनो मोनैया गोबाव जाबाय नोंसोरनि मोखांखौ नायनो लुबैसोदों फिसाफोर गोख्रैनो आंनि मेगनखौ फाहामदो आयै थाखा फैसाखौनोथ' जमा खालामग'नो हायाखै थाखा फैसा जमा जाब्लानो नोंनि मेगनखौनो सिगां नायग्रोनोसै फिसा हौवाफोर थाखा फैसाया दंखायो नोंसोरो खालि बबे हस्पिटालाव लाङोब्ला आंनि मेगनखौ थारलायैनो फाहामनो हाथारगोन बेबायदि हस्पिटालखौल' नागिरदो फैसा दंखायोब्लालाय मानोथो सिगांनिफ्राय बुङाखै आयै बोरैथो फैसाया बबेयाव दङ सोरनि आखायाव दं नोंनि नोम्फाया जेब्ला गोथाङैनो दङमोन बै समाव भबिष्यतनि थाखाय नोंनि नोम्फाजों आंजों गोबां माखासे सिरि सिरि बुद्धिफोरखौ बाहायनानै दोनदोंमोन दाब्रै दाब्बा जायगायाव नोंनि नोम्फाया मोसौ माब्रै माबा होनानै दोननाय दङ आरो माखासे गामिफोराव सोरनोबा हा बन्दक आरो सोरनोबा माइनि हिसाबाव आरो सोरनोबा फैसानि सुद गोबां होनाय दङ बेफोर गासैनिबो लेखा लेखि डलारा आंनि आखायाव दङ दा बेफोर गासैखौबोथ' आं नुनो हाला बिनिखायनो आङो बेफोर गासै दायित्वखौ सोरांस्रि बिहामजोनो होबाय आं फोथायनाय दङ सोरांस्रि बिहामजोआ आंनि बिबानखौ बियो सैथोयैनो मावलांगोन दा सोरांस्रि बिहामजोनाव नोंसोरो सोंहैदो आरो जेराव जेराव थाखा फैसा मोसौ मोला बायदि बायदि मोननांगौ दङ नाम नायै नायै नोंसोरो न'आव थांदो आरो थांनानै मोजाङैनो रायथिनानै फैसाफोरखौ लानानै फैदो आरो बे फैसाजोंनो आंनि मेगननि बेमारखौ फाहामदो बा आयै एथ' दिन नोंजों लोगोसे जिरायफायो नोंजों लोगोसे ओंखाम जाफायो नोंजों लोगोसे थाफायो थेवबो दिनैसिम नों बेफोरबायदि बाथ्राखौ बुंफेराखैमोन बा दिनैसो नोंनि मेगना खानि जाबाय होननानै नों बेफोरबायदि खोथाखौ ओंखारबाय नोंमारगौ आयै नोंजों हाजार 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 दिन बारहोबोबाय जों थेवबो दिनैसिम नोंनि बेफोरबायदि खोथाखौ खोनायाखैमोन दिनैसो आरोना दिनैसो नोंनि मेगना खानि जानायखायनो दिनैसो नों बेफोर खोथाखौ दिरुनबाय आरोना जुदि नोंनि मेगना मोजां मोनब्लाथ' जों बेफोरखौ मोनथिनायानो नङामोन मा खालामगौमोन एफा बेफोरबायदि सम्पतिफोरखौ आंनि मेगना गुनुयै थायोमोनब्लालाय बेफोरो आंनि आखायावनो थागौमोन जेब्ला आं थैहां थैहां जागौमोन अब्ला आं नोंसोरनो गथायनानै होलांगौमोन हा दाबोलाय माथो जादों आथिं आखाइ गोख्रों दं मावै दाङै जादों बेफोरबायदि थाखा फैसाफोरखौ जुदि नोंसोरनो गोदोनो खोन्थानायमोनब्ला दिनैसिम नोंसोरो बेफोरबायदि मावनानै जानो रोंनायानो नङामोन बिनिखायनो आं नोंसोरनो उनाव होगोन होननानै बेफोरखौ खोन्थानाय जायाखैमोन जेयानो जाया नोंसोरो आंनि मेगनखौल' गोख्रै फाहामदो बाखि गासै आग्लायनायफोरखौबो आं नोंसोरनो थारलायैनो भाग खालामना होमारनोसै आयै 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 नों सर्केस गोजायाव दङ होननायालाय माथो गैयानो मानो गैया जाखो दङ मोजाङै नाय आंनो दोनथारदों बेयावनो सर्केस गोजायावनो मोजाङै नायाखै खोमा नोङो दङ बेयावनो थां नाहै मा बुस्थु फोरमान डलारा आइलै सर्केस गोजायाव गैया थाबाखि आं नोंखौ बेफोरबायदि बुंफैयो आरो आयै सर्केस गोजाखौ गोजौनिफ्राय गाहायसिम फारसेनिफ्राय नायदों आङो नाथाय मोनसे खोथा सर्केसा हले गासिबो तालायाव खानाय गोजाखासोमोन मोनसेबो ताला मारिनाय नङामोन आरो जिफ्राबो गुरलुं गुजुं गोजाखामोन बिहामजो बिदिब्ला मोनखोना मोनासै डलारखौ गैया आयै मोनाखै गोमाबाय दा गासैखौबो सिखोमा दोनो नालाय जोंफोरनि आखायाव दोनबा मा जायोमोन मोजां जाबाय आरो दा खोमानाया गोबां मानसियानो मिथिखायो जोंहानि आफाया एसे थाखा गोनां मानसि होननानै सोर मानसियाबा नोजोर होनानै दखमायो सोर मानसियाबा बबे समाव लानानै थांखो जा दाना फोसाबा अपाजोंबा मेगनखौ दोनथारदोंमोनलै आङो बे सर्केस गोजायावनो थै नोंसोरबो सोरथो खावनांगौ जाखो नाथायबा हले आङो फारसेनिफ्राय नागिरजोबदों सर्केस गोजायावल' नङा गोबां जायगायावनो नागिरदों नाथाय आं मोननो हायाखै नोंनि अनगा सोरखौबाफोर हाबनाय नुदोंना नुवाखै नों रुमाव औ आइनि रुमाव सोर हाबो नों एसेसो थर दंना गैया आइनि रुमाव हाबनायाथ' हाबदोंमोनलै आइनि न'आव जोमैया बे सानैसो हाबबायानो थादों नाथाय जोमैया बेबायदि खालामगोन जानो आं जोमैखौ दायबो होनो बादों बेसेरा गोदोनिफ्रायनो गोबां दाय मोनबोखाबाय बेथ'
आइनि रुमखौसो फोसाबदों, बेथ' सिखाव खावनो हाबाखैदां माथो। जोमैया हाबदोंब्लाबो बेसेरा खामानिसो मावदोंमोन, दा बेखौ खोन्थाना होब्लाबो दाय जालायगोन। खावदोंना खावाखै बेसेरा ओरैनो नंखाय बाखाय। मोनमारदों ना मोनमारा, थगायदों नामा नोंबो? बुजिया नामालै नोंसोर फंसे बुंनायखौ आं मानो थगायनांगौ जाखो? जानाय लोंनाय बा गाननाय जोमनाय बा माबा मोनसे खोथाखौ आं मिसायैनो धेमालि खालामो नोंसोरजों, नाथाय बेफोरबायदि थाखा फैसाजों कि आं नोंसोरखौ धेमालि खालामगोन? आंहालाय मेलेम गैया? बेफोरबायदि थाखा फैसानि खोथाफोरखौ, माखासे खोथाफोरखौ धेमालि खालामजाया? बुंनायखौ मानो फोथाया? गैमारा मोनमाराखै आङो। जोमैया बहा थांदों? जोमैखौ नुदोंना नुवाखै? नोंसोर आंखौसो एफा हमबाय थादों। आं मोनसे खोथा बुंनि, जेब्लानिफ्राय आइनि मेगना नुयै जादों, बै समनिफ्रायनो आइनि रुमाव खालि जोमैया थांबाय थादों। बेथ' गोदो जेब्ला आइनि मेगना मोजांमोन, मालाबाबो थांफेरथारानोमोन आइनि रुमाव। आइनि रुमखौ बियो गेसाव मोनामो होननानै आइनि रुमाव मालाबाबो हामामोन। नाथाय जे दिननिफ्राय आइनि मेगनखौ नुवा होननानै मिथिबाय, बै दिननिफ्रायनो आइनि रुमाव जेसेबांसिम आं आइनि रुमखौ फोसाबनो थाङो, अब्लानो आङो बेखौ लोगो मोनो। आरो बे खावदों होननानै बेखौ बुंनो नागिराखै आङो। बेसेरा जोमैयाबो न'सो फोसाबहैयो, नाथाय बेल'सो हाबबाय थानाय, आं बेखौल'सो नुदों। खावदों खावा आं बेखौबा मिथिला। बेनो जागोन, बेनोखा बियो। मानसिया न'आव दंना गैया बियो? थांनानैबो नायहैनो हाला आङो दोननाय जायगायाव। एथ' बुरजानि थाखा फैसानि डलारनि हिसाब खिथाब दङमोन। गोमाबा मा जानांगौ दे आयै, थैखागोन आं। नोंगौ आयै, आं मोनमाराखै। मोनबाथ' आरो आं नोंसोरखौ दिनै मानो बेफोरबायदि खाराव माराव खालामनो गोनां? जेराव बे न'खरनि बिहामजो देरसिन होननानै नोङो आंनि आखल आखुखौ A to Z मिथिजोबनानै, आंखौ फोथायनानै आंनो गासै बिबानखौ होदों, अब्ला आंखि बेफोरबायदि फोथायखेबस' खालामगोन? जोमै, आं बारा गाबज्रिबाय थाया खिन्थु। बुंखादों, दलद फायला लाबो आंनि आखायाव। मोजाङैनो मोजां बुंगासिनो आङो। जोमै बेयावबो गैया। जोमै, फायला दलद लाबो। मानसिया गैया माने फायला बिनि आखायावनो। बिसो बिदि माबा मोनसे खावब्लाथाय हमजानो गिनानै, बुजानो गिनानै सिगां खारनानै लाग्रा जाम्बि हिनजावलै बेलाय। मालायफ्रा सिखावफोरा हमजाया, बेना खावबाथाय गावनो हमजानायनि लाइनावसो लाबोखायो। बिसो खावबा, बायदि खावबा खारै थाखोमाग्रा। बिखौ न' सिङाव नागिरनानै मोननाय नंला, बिखौ बाहेरावसो नागिरनो नांसिगोन। जोमैया न'आव गैया माने जोमैनिनो खामानि बे। बियो न'आव गैया माने बियो बाहेरायाव ओंखारलांबाय। नोंसोरबो मिथिखागौ, जोमैया खावब्ला न'निफ्राय खारग्रोखायो। दा बिनिखायनो बेखौ न'आव नागिरबाय थाब्ला जानाय नंला, बेखौ बाहेरायाव नागिरलांनि आं। खोनासंलाय आफा, मानसिखौ लोगो मोनोब्ला गुबुन जायगायाव बुला बुलि खालामनो नाङा। सिगां फाइलखौ बि आरो मानसिखौ दलद हमनानै आंनि आखायाव लानानै फै। आयै, जुदि जोमैया बेफोर गासै डलारफोरखौ सोरनोबा फानखोमानानै जाबायब्ला मा खालामनांगौ? आरो नोंनि मेगनखौ माबोरै फाहामबावनांगौ? फाननानै जानो हागोन, एथ'ग्राब गोरलै नङा। फिसालाखौ इंलिस मिडियामाव फरायहोनो होननानै सना फानलायनानै जुदि आंनि फिसालाया इंलिस मिडियाम स्कुलाव सिटखौनो मोनाब्ला बेसेबां लस जाथारगोन आंहा। इंलिस मिडियामाव सिट मोनाब्ला फरायनायखौनो नंला बियो। दिनै सानसेखौ नेबावनोसै। दिनै फन हरनायनि खोथा बुंदों, मा बुंहरो? गावनि न'खरनि टेनसनाव थायै आबैखौबो नायहैनोनो समखौनो मोनला। आबैयाबा माबायदि जानानै दङ? मेगन नुवाखै होननानै बुंदों। आबैनि नामाव मोननाय फैसाखौ लानानैनो थांनोसै, आबैनो हैनोसै। आबैया मेगनखौ नायजाथोंसै। आदै, हा इसा, बहा थाङो इसा? आं न'आवनो थांनो फैदों। ओमफ्राय आदै, नों बहा थांनो? नोंनि मादै जोमैखौ नागिरदों आं। नोंनि मादै जोमैया दाय मावनानै खारखोमानानै दङ। नों बिथिं बहाबा नुबोदों नामा? गैयाथ', आं नुबोआखै आदै। मादैयालाय मा दाय मावलायखो? न'आव थांब्ला मिथिगोन नोङो। दे बिदिब्ला नों थांबाय था, आं नागिरलांनि बिखौ। दे बिदिब्ला। बे फाइलखौ बबेयाव दोनगोन नागिरब्लाबो जायगाखौनो मोनला। गारिफोरबो गंसेबो फैयाखै। न'आवनो दोनहैसिगौमोन आं। आं थिगखौनो सानदों। आं बेखौ जेरावबो दोनला। न'आव थांनानै न'आवनो दोनहैनोसै। आइनो खोन्थानोसै, बेबायदि
बेखौ जों सानैजों राननानै लागोन होननानै। बिदिब्लाथ' आइयाबोथ' दोनखाथारगोन ना। आं बे फाइलखौ न'आवनो लाना थांनोसै।